जोंखौ बासायनो जिसुआ बुहुमाव फैफिनगासिनो दं। बे मेसेजखौ होदों 65थि एनुवेल बाइबेल कनफारेन्स UCC cum 9थि एनुवेल वुमेन फेल'शिप UCWC नि गेजेरजों इसोरनि मोजां बोसोनफोरखौ होनो, इसोरनि बोसोनफोरखौ मानिनानै बयबो खौसेयै गोरोबनानै दावगालांनो सानथामनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि खुस्राबारि गामियाव खुंफुंजानाय थांनाय 22 जानुवारिनिफ्राय लानानै दिनै 28 जानुवारियाव जोबथा सान महरै 65थि एनुवेल बाइबेल कनफारेन्स UCC cum 9थि एनुवेल वुमेन फेल'शिप UCWC हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। मख'जाथावदि बे हाबाफारिनि गेजेरजों आलासि बिथांमोना बाहागो लानानै जोंखौ बासायनो जिसुआ बुहुमाव फैगासिनो दं होनना फोरमायो। नाथाय माब्ला फैफिनगोन बेखौ रावबो मिथिया। हरखाबै फैगोन आरो आं फैनायनि सिगां बयबो थाम थिम जानानै थागोन। बयबो बासाय जानांगौ आरो रावबो बासाय जानायनिफ्राय जानगाराव थानाङा। बे बाथ्राखौ फोरमायो मानगोनां आलासि बिथांमोना। दानिया फैदों आलासि बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायो जों आबुङै मिथिना लानि। गिबिसिनथारावनो आङो जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायग्रोदों गोसो गोरबोजों। आरो नैथियाव हामबाय होनदों नोंथांमोनहा बड'लेण्ड बुब्लिनो आरो जि जोंखौ खबर लाफैबाय बेनि थाखाय जोंनि UCC निफ्राय जानानै उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। जोंनि कनफारेन्स खुंनायनि मिनिङानो बेनो जाहाथे जोङो एक नम्बरावनो जाहैबाय जों इसोरनि मानसिफोर, इसोरनि सृष्टि जोङो आरो इसोरनि सृष्टि जानायखाय इसोरनि मानसिफोर जानायखाय एक नम्बराव जों इसोरखौ गिग्रा मानिग्रा जों जानो नांगौ। आरो लोगोसे जोङो बेजों लोगोसे जोङो स्पिरिचुवेल ग्रथनि थाखाय लुखांजानांगौनि थाखाय आरो जोंनि न'खर जोंनि समाजखौ बोरै मोजाङै जों दैदेनलांनांगौ बे जोंनि गोथार इसोर जिहुवानि रावफोरनिजों जोङो जोंनि मण्डलि जोंनि न'खरफोर जोंनि चार्चफोरखौ जों मोजां लामायाव दैदेनलांनो थाखाय बे जोंनि एनुवेल कनफारेन्सखौ लानाय जायो। जाहाथे जोङो बयजोंबो संसाराव थांना थासान्दि समाव जोङो इसोरनि बोसोन बायदि गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों जों जेन थांनानै थानो हायो। आरो लोगोसे इसोरनि बोसोननि सिङाव थानानै जोङो जोंनि बे मावनो गोनां हाबाफोरखौ मावनायजों लोगोसे जाहाथे जोङो जोंनि न'खर संसार जोंनि लाइफ जोंनि जिउ गासैफोरखौ जों लुखांनायाव जों हेफाजाब जायो। नैबेनि थाखाय जों आलासिफोर हांख्रायनायनि गेजेरजों जोंनि बुंथिगिरिखौ हांख्रायनायनि गेजेरजों जोङो बे इसोरनि बोसोनखौ लानायनि गेजेरजों जों बे कनफारेन्सखौ खुंनाय जायो। गुबैयै गाहाय आलासिया मा आयदानि सायावहाय धोरोमनि सायाव गियान होना गालांखो? आसा हामबाय होनदों बेखौ सोंनायनि थाखाय। जोंनि मेन टपिकआ दङ जाहैबाय जों मिथिगौ जों इसोर फोथायारि जों जायफ्रा इसोरखौ खुलुमबाय बे इसोरखौ खुलुमग्रा मानसिफोरखौ जोंनि प्रभु जिसुआ बुंदों आङो गोख्रै फैगासिनो दं नोंसोरखौ लांनो फैगासिनो दङ। नाथाय बे फैगोन मुगाया माब्ला जागोन रावबो मिथिया। नाथाय बियो बुंदों बियो हरखाब जागोन। नाथाय आं फैनायनि सिगां नोंसोर बयबो थामथिम जानानै थानो नांगौ। संसारनि बयबो बासायजानायखौ मोननो नांगौ। खुनु मानसियानो बासायजानायखौ मोनाजासे थानो नाङा। आरो बयबो सेलभेसन बे बासायजानायखौ नाजावनायनि गेजेरजों बिनि फैफिननायाव जों जाहाथे गोथारै जोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थांफानो हायो आरो बिनि बासायजानायखौ जों बयबो नाजावनो हायो। नैबेनि मेन उद्देश्य आरो लोगोसे जोङो दिनै गोथार बाइबेलाव फरायबाय बे हरखाब फैगोन। नाथाय बे माब्ला जागोन? जों गोबाव समनिफ्राय इसोरखौ मोनजेननायनिफ्राय बे बिषयखौ जों मिथिबोदों। सभा समितिनि गेजेरजों गिर्जायाव थांनायनि गेजेरजों गासै बिषयआव जों खोनाबोदों। नाथाय बे माब्ला जागोन? गोबां जोंनि फोथायारिफ्रा अहानाय जाबाय आरो उनफिननाय बायदि जाबाय। जिसुआ दाबो फैयाखै। नाथाय नैबेखौनो जोंनि बुंथिगिरिनि गेजेरजों मिथिहोनो जों हास्थायदों। जिसुआ फैगासिनो दं बे गोख्रै जागोन आरो बे माब्ला जागोन जों बेखौ रावबो मिथिया। नाथाय बे फैनायनि सिगां जोङो जेन जिउआव थामथिम जानो हायो। फिजिकेलि मेन्टेलि स्पिरिचुवेलि गासै बिथिङाव जों जे सांग्रां जानानै इसोरनि फोथायारि जानानै बासायजानायखौ नाजावनो हायो। नैबेनि थाखाय नैबे कनफारेन्सखौ खुंनाय जादों। लोगोसे नैबेबो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायनि खार'ना नैबेनो जोङो मानसिफ्रा पापाव दं। दासिमबो जों पारफेक्ट जानो हायाखै। जिसुनि बुंनाय बोसोनफोरखौ लानानै जों सोलिनो हायाखै। बेनिखायनो बिनि फैगोन सानाबो जों सासेबो जेन संसाराव जों थालांनो नाङा। जों बयबो बासायजानायखौ मोननांगौ। नैबेनि थाखाय बे डिले खालामनाय बायदि जादों। खार'ना जोंसो जिसुनि फैफिनथ'यैनि खार'ना जोंसो जानानै दं। जों जाहाथे गाज्रिनिफ्राय जों उनफिननानै मोजाङाव फैयो आरो बासायजानायखौ जों नाजावो। नैबेनोसै। दानि थासारिया बुहुमनाङैनो गोबां गुबुंले जाबोगासिनो दङ। मानसिजों मानसि एना एनि बा धोरोमजों धोरोम एना एनि बेफोरबायदिखौ जों नुनो मोन्दों। नाथायबा बेखिनिखौ खालामनो थांनायावहाय गोबां धोरोमनि गोनांथि जायो। जिहेथु धोरोमखौ गियो, धोरोमखौ मानिनांगौ। बे समाव उननि सानफोरखौ मा होननानै सुबुरुन हरगोन आरो मेसेज हरगोन सार? जोंनिफ्राय
जोङो बेखौनो बुंनो हास्थायगोन जे जों इसोर फोथायारि जानायखाय जोङो बे संसारखौ नुबाय अननाया मानसिफोरनाव खम जालांबाय जातिजों जाति हारिजों हारि नाथाय जोंनि इसोरनि फोरोंनाया इसोरनि बुंनाया नैबेसोमोन जों जाहाथे संसाराव थांनानै थासान्दि समाव बयबो अनलायनानै समानै थायो आरो जों इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों जों बयबो बासायजानायखौ मोननो हायो नैबेनि थाखायसो इसोरा जोंखौ अभिषेक खालामदोंमोन सायख'दोंमोन नाथाय मा खालामनो गोबां बेबायदिनो गाज्रिया थाफानायखाय दिनै गाबोन जोङो अनलायनायाव गुसु जाबाय नाथाय जोंनिफ्राय जों बेखौनो हास्थायगोन जोंनि बे कनफारेन्सफोर खुंनायनि गेजेरजों जोंनि मेन उद्देश्यआनो बेनो जाहाथे जों गोसो सोलायनानै रिफेन्ड जानानै गिदिंफिननानै फोरबोनि रावजों जों सुफुंजानानै जोंनि आत्मिक जिबनाव जों लुखांजायो आरो लोगोसे जों जिसुजों लोगोसे सोरखौ थांफानो जों थामथिम जानो हायो आरो जिसुनि जे अननाय समान नोजोरजों जों गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों खुनु जाति भेद खालामा जासे जों गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों जेन इसोरनि बे प्रसार कार्जखौ खालामो आरो बयबो सेलभेसनखौ मोननो हायो बासायजानायखौ मोननो हायो नैबे खामानिखौ जों मावनो नुनो मोनदों दानि जुगाव लाइमोन हान्जाफोरनि माखासे गाज्रि बेसादफोरजों गफबना थादों बा थानायखौ नुनो मोनदों जायनि जाहोनाव गावनि अबथारिया जिउखौ फोथैना लानायखौ जों नुनो मोनदों बेफोरबायदि बेलायावहाय धोरोमनि जानानै मा दिथा होगोन जोंनिफ्राय मेन गुदिया इसोरनि बुंनाय रावा बेनो जोङो बयबो मानसिफ्रा पाप मावबाय नाथाय जोंनि फोरबो इसोरा बेखौ हास्थाया रावबो पापाव नस्थ' जानानै थैनानै थांनायखौ हास्थाया दानि लाइमोन समाजखौ जों नायनो थाङोब्ला नंगौ सैथो बाथ्रा गोबां इसोरनि बाथ्राखौ मोनब्लाबो दिनै बेकस्लाइड जानानै जोंनि जोहोलावजोफ्रा जेखौ बाहायथावथाव नङा जेखौ लाथावथाव नङा बेखौ खालामनानै इसोरनिफ्राय अबाध्य जानायजों लोगोसे समाज बिमा बिफा आरो जोंनि ससाइटिफोरखौ गुबुंले खालामनाय बायदि जादों बेनिखायनो जोंनि बिथोना बेनो जागोन जोंनिफ्राय जों रावनिबो जिबना आरो इसोराबो बेखौ हास्थाया सोरनिबा जिउआ नस्थ' जानानै थांथों बेखौ जोंनि इसोरा मालाबाबो हास्थायनाय नङा जों बेखौ हास्थायगोन फोरबोनि बोसोनखौ लानानै जाहाथे बयबो जोंनि लाइमोनफ्रा बे गुबुंले हाबाफोरनिफ्राय जेखौ मावथावथाव नङा गाज्रि जानाय लोंनाय ड्राग्स बाहायनाय बेफोरबायदिफोरनिफ्राय जों उनफिननानै गिदिंनानै फैफिनो आरो फोरबोनि बोसोनखौ नाजावनायनि गेजेरजों जाहाथे बिसोरबो मोजां मानसिफोर जानानै ससाइटिजों गोरोबनानै समाजजों गोरोबनानै इसोरनि बोसोन बायदि सोलियो नैबेखौ जों हास्थायगोन आरो सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 10 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन